हाय लोगोफोर बड'लेण्ड अट' ड्राइभार इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बावहरग्रोबाय। बे समाव आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों, आखायाव लादों जोंनि बे साइ स्टेडियाम क'क्राझाराव जानो गोनां फुटबल मेट्च दिनै जागायजेनगोन आरोना। बे जागायजेननायाव जोंनि बड'लेण्ड एफसि आरो वेल इन्डियाजों फ्रेन्डलि मेट्च जागोन आरोना। बे मेट्चखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लाबाय आङो। दा अलरेडि फुटबल प्लेयारफ्रा ओंखारबाय ग्राउन्डआव, स्टार्ट जानो नागिरबाय आरोना। दा एसे रेडि जागासिनो। नै जोंना बड'लेण्ड एफसिया रेडि जाबाय गेलेनो थाखाय, थाम-थिम जाखाबाय। ओमफ्राय बै फारसेथिं जोंहा वेल इन्डिया, बिसोरबो रेडि जानानै दंखासै। माने टाइमा स्टार्ट जाबानो, टाइमा 6टानिफ्रायनो स्टार्ट जागोन आरोना। 6टा जानाय लोगो लोगो नोंथांमोना बे खेलाखौ नायनो हासिगोन आरो। दा ओमफ्राय नोंथांमोननो बे समाव माने बेसेबां मानसि जागासिनो, बेसेबां मानसि फैदों बेखौ नोंथांमोननो देखायनो नागिरबाय आङो। बेयाव जोंहा नैबे मोनसे स्टेडियामाव माने जिरायग्रायाव फुल जाहांबाय एसे। ओमफ्राय जिरायबाय आरोना, फुरा फुल। नै गारिफ्रा पार्किं जागासिनो, ओमफ्राय बेफोरावबो फैगासिनो आरोना। वाव, बैयावबो जिरायगासिनो मानसिफ्रा फैगासिनो। हाब, जोंनिजों हाखानाय नङालै नै बड'लेण्डजों। बड'लेण्ड एफसिया खाथ्रा, नै आथिंफ्रा जा गोरा गोराखा। आयु, हाखानाय नङा जोंजों। ओमफ्राय बै गोसोम गोसोम सानै दंलायो जोंनाबो बड'लेण्डनाव। बिर नङा, जाहांदों दासो। बे ग्रुपआ जाबाय वेल इन्डिया लिमिटेड ग्रुप। नायदो बिसोरनि ग्रुपफोरा, नायदो बिसोरनि प्लेयारफ्रा एसे फिसा फिसा, जोंनि बड'लेण्डनिफ्राय एसे फिसा फिसा नुदों। ओमफ्राय नायनोसै खेलाया माबायदि जायो, सोरबा साबसिन गेलेनो हायोसै। प्लेयारफोरखौ नायनानैथ' बड'लेण्डजों हानाय नङा बायदि मोनदों।